गिबि गिबियावनो ससियेल मिडिया नायगिरिफोरनिसिम बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जोंनि United forum of ex NDP बेनि मेन दिनैहाय लेंनायनि थांखिया जाहैबाय थांनाय 24 थारिख मार्चनि दिनखालि फैबाय थानाय बिधान सभा इलेक्सननि बेखौ बिथा खालामनानैहाय जोंनि एनडिएफबिनि माखासे इसुखौ लानानैहाय जोंनि दानि सोलिबाय थानाय गोदान सरखार बिपिएफनि आफादगिरि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। बे मेम'रेन्डामखौ जोङो जोंनि एनडिएफबिनि इसुफोरखौ लानानैहाय होनाय जादों। बे इसुफोरखौहाय जोंनि जे दा सोलिफुबाय थानाय रुलिं सरखारनि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा बे मेम'रेन्डामखौ नायनानै जोंजोंहाय मोनसे खोथा होदों जोंनो जे जोंनि माखासे इसुफोरखौ मावफुंगोन होननानै। बेखौनो बिथा खालामनानै थांनाय 26 थारिख खालि जोंनि क'क्राझार जिल्लायावनो जोंनि मोनसे मिरुनि मेल एक्जिकिउटिभ मेल लानाय जादों। बे मेलावहाय जोंहा दैदेनगिरिफोरखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनाय जादों। बे सावरायनायावहाय मोनसे थि मोनसे थांखि लानाय जादों। बे थांखियानो जाहैबाय दानि सोलिफुबाय थानाय सरखार बिपिएफ एबा एनडिए बिथांमोनखौहाय सापर्ट खालामनो थाखाय जोंहा बे सावरायमेलावहाय थिग खालामनाय जादों। थिग बेखौ नोजोर बोनानैनो जोंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि जानानैहाय जोंबो फैबाय थानाय 9 थारिखआव जानो गोनां बिधान सभा इलेक्सनावहाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि साफ्रोमबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमा लोगोसे जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ सापर्ट खालामग्रा मोजां मोनग्रा रायजो राजाफोर बियो फैबाय थानाय बिधान सभा इलेक्सनावहाय बिपिएफ दोलो एबा एनडिए नो मैखोमै मदद होगोन होननानै जोङो मोनसे थि सावरायनानै लानाय जादों दिनैहाय। नंगौ थारैनो जे जोङो फैबाय थानाय बिधान सभा इलेक्सनावहाय एनडिए एबा बिपिएफखौनो सापर्ट मैखोमै सापर्ट खालामगोन। आरो बेजों लोगोसे जोंना जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय 7 समस्ति गोलैयो। जेरैहाय गसाइगाव 1 नं गसाइगावआवहाय जोंना सबाराम बसुमतारि सार दङ। जों सबाराम बसुमतारि सार दङ, बिथांखौ जोङो मैखोमै सापर्ट खालामगोन। जोंनि साफ्रोमबो ex NDFB of United forum of ex एनडिएफबिनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा आरो बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा मदद खालामगोन। आरो नैथियाव दङ दतमा रबिराम नार्जारि सार, बिथांखौबो जोंना मैखोमै सापर्ट खालामगोन। आरो थामथियाव दङ क'क्राझार जोंना जोंनि बिपिएफनि आफादगिरि मुस्रि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनि वाइफ बिथांखौ सेउलि महिलारि बिथांखौ जोंनिफ्राय मैखोमै मदद खालामगोन। आरो ब्रैथियाव दङ बावखुंग्रि बे समस्तियावबो जोंना रुपम राय बिथांखौहाय मैखोमै सापर्ट खालामगोन। आरो बाथियाव दङ जोंना डक्टर रेजन करिम पर्बजरा, बे ओनसोलावबो पर्बजरायावबो जोंना जोंनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय मैखोमै सापर्ट खालामगोन।